नै जालायबाय बिगुरफ्रा है गारद नोगोरनि लागाव नै लोगोफोर सुस्राखांनानै बाथ्राबा बुरजा नुबाय नैबेनो मोनदां बेनो नै बेनो बयनिफ्रायबो देरसिन चेनेलाव नोंथाङा गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। So hello लोगोफोर वेलकाम बेक टू माय यूट्यूब चेनेल नोंथांमोनखौ आंनि चेनेलावहाय बरायलायबाय आं दिनै ना सारनो नागिरदों आरोखि साइसआनो गैया मानसिया फुख्रियावहाय ना सारगोन आङो भिडिअखौ स्किप दा खालाम बाट आं दा मा होनोमोनलाय ना सारनायनि सिगां समबायाव माइ लायनो नागिरदों आरोखि माइरं दा ओंखारलांनोसै दा ना सारनायखौ नायनोबा भिडिअखौ स्किप दा खालाम दे लोगोफोर जुदि नोंथांमोनहा भिडिअखौ मोजां मोनो जोबजासिम नायो अन्नानै नोंथांमोनहा भिडिअखौ लाइक खालाम लोगोसे चेनेलाव नोंथाङा गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम दे थौ दा आं बिफोर लानानै माइरं लायनो थांसै आरोखि रे नों रानि आं राजा नैलै रानिसो साइकेलाबो राजा गैया आंहा बेखौनो साखावबाय थानांगौ आंहा राजाबो गैया माबा खिनो ओंखारहां माहांसो मोनला जोब्बायलै आं दा सफैबाय लोगोफोर सरक जिङावनो नोरै दतमा थांग्रा लामा आरोखि नै बेयो सेरफांगुरिनिफ्राय ओरै फैनाय ओमफ्राय दतमा थाङो दा नैबे जिङावनो जोंना रानगासिनो लाफानांगौलै नोंसोर लागोनै नायनायनि आं दा न'आव सफैफिनबाय आरोखि स' लोगोफोर आं दा फुख्रियाव ना सारनो नागिरदों आरोखि माइरं लाना फैखांबाय नै अस्थ'फ्रा बाल्थिं बे माबा मा होनो गामला नै एसे आलि खोनानै लाग्रोनोसै आङो आलि खोनांगौ दङ स' लोगोफोर नायलांदो भिडिअखौहाय नोंथांमोनहा भिडिअखौ मोजां मोनोबा साबस्क्राइब खालामनानै गालां चेनेलखौहाय स' लोगोफोर आं दा जागिनसै सरि माबानोसै सारनोसै आरोखि आच्छा लागायनोसै नै साखाबाय या ना थांनो हायिनि फिथिख्रि मावा स' लोगोफोर आं दा सारनानै लाग्रोनि दै दा देखायसै आङो हमबा स' लोगोफोर आं दा नैबेखौ हमनानै लाग्रोनि लागाव आरो नै बेखौ सारजोबनो हायाखै आरो आं ओरै सारहरदोंमोन आरोखि बिनिफ्राय ओमफ्राय दा बिनिफ्राय सारजाला नै बेखौ बे एसे थानायखौ ओरै सारहरनोसै दा हास्लाबाबा बेखौबो सारनोसै आरोखि लागाव दासो बासाया नै ना फिथिख्रि बेंसि गोजाजोब नायलांदो लोगोफोर दिनै थोखाबाय बरिया बेयावनो नोगोद बुरजा मोनखाबाय फिथिख्रिया रायजोफोर स' लोगोफोर आं दा हमनायखौ जागायनोसै आरोखि रानजोब्बायनो लागायनोसै हमसै मासे बारलांदोंमोन रायजोफोर दासो बनि मोनदोंलै नै मासेया नै माबायदि थायो नै आसलफोर ए आखायाबो नै गैला नाखौनो दांग्रोमनो बहा थांखो ए नै देखो भाई ये देखो गाइस मोननै गोमोमो मासेबाव नै मानै नै मासेबाव नै इस्टोबा देने मासेबाव फाल्टा बुब्राबना होनांगौ ओइदै सिनस्रि सालायलायबाय र' बिथिं दङ एसे खाथियाव होहरनांगौ नों जानोसै नामा Yes, seriously. Yeah, see? Fish to me.
จ้านะครับจับตัวถึงที่आं हारसिंनो लानांगौमोन दि बुस्थुबा गोरि गोजा जोब बोरै मासे दांनोमोनलै टेनटेने नै रायजोफोर बे मा बुस्थु बि सिनायला फरखि होबासो सिनायगौमोन बे खोच्छाला ओइट सेस नाखाबायना ये देखो गाइस खावै अब बेखौथ' गैना बोरायसिन ओइस्थोबा ह गासेबा गिदिरखा नै ना गोसुलसो गोरियानोलै सारखांबाय दाना बासिनायनि फाला लागाव होदो फिथिख्रिखौ बै बाल्थिंखौ लाबोदोलै लाबो खेबहरदो खाथियाव खेब ओरै माबा फैदोब्रा नोङो माबा खाथियाव होनानै खेबदो ओरै फुथाबनानै जाबाय दे हसे खावैना बोरै ए जिगरा बेना हाबदों जानाया दहाय लोगोफोर आं दा बेखौ दैजों सुस्रानोसै आरोखि लेथ्रा जोबथार नै लोगोफोर सुस्राखांनानै बेसेबा बुरजा नुबाय नै ना खावै नैबेनो मोनदां बेनो नै बेनो बयनिफ्रायबो देरसिन गुराम ओमफ्राय नैहाय गैला मारै ब्लार जाजोबखो So guys, ये देखो कितना छोटा मछली है ये लेकिन बड़ा भी है देखना है क्या बड़े मछली को ये देखो इधर है ओहो देखो गाइस देखो कितना चिल्लारा है ये लोग So लोगोफोर आं दा दुगैखांबाय आरोखि ओंखाम जानोसै दा ओंखाम जानोसै नैबे आलु मटर मुला लाब्रा ओमफ्राय नैबे मैद्रु आङो नाखौ सावजानो नंदोंमोनब्रा ओमफ्राय टाइमानो गैला हनै टिउसन लाग्राबो फैबाय टिउसन लाग्रा फैनानै दिगदार जाबाय लायासै नंदोंमोन आं टाइमाबो दा 4:30 जाबाय 3:30आवनो लिंहरदोंमोन नालाय 3:30आवहाय फैयोमोन ओमफ्राय दा 4:30 जालायलांबाय आरोखि नै जालायबाय बिगुरफ्रा So guys, आं दा ओंखाम जाखांबाय लानोसै थ' टाइमा 4:30 जाबाय लोगोफोर आं दा टिउसन लानोसै आरोखि ओमफ्राय आङो दा भिडिअखौहाय मा खालामनांगौ होनदों मा खालामनांगौ दा भिडिअखौ फोजोबनोसै ना जुदि नोंथांमोनहा भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट आरो नोंथाङा चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब ना साबस्क्राइब खालामनांगौ स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो बाय बाय होनदोब्रा बाय बाय बेखिनियावनो आरोखि नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला लाइक खालाम लोगोसे कमेन्ट खालाम नोंथांमोना कमेन्टखौनो खालामा प्लिज कमेन्ट खालाम बिनिफ्राय ओरै जेथा खालामलानानै हो बाहाबा बेयाव सियर खालामलानानै हो सियर खालामबासो मोजां जायो नालाय बयबो नुयो ओमफ्राय दा नोंथांमोनहा चेनेलखौथ' साबस्क्राइब खालामखाया नोंसोर साबस्क्राइब खालामजाफिननो लुबैयो आंनाव नटिफिकेसन फैबा साबस्क्राइब खालामफिनखायो आङो खालाम जेबो नङा लोगोफोर नांगौबा कमेन्टआव मा लिरहरो लिरहर आइ आफा आदै मादैबो होननानै लिरला हर स' लोगोफोर बेखिनियावनो बाय गाबोन लोगो मोनफिनसिगोन थेंक इउ फर वाचिं बाय